Hi friends, welcome back to my YouTube channel. Dini ang nonton moनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय. So नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्ट दंबालाय लांबाय थादो. हाग्राबारियाव थफ्ला थफ्लि लानानै मोनफैबाय आं नैया. मा लांनो फैदोंबा आं हाग्राबारियाव नैबे जानि खांख्रिखला बागानमोन. बैसाङा बायनानै गोदान थिखांफिननाय खेंख्रा खेंख्रि जाबाय नै. खेथिया बारा मोजां जायाखै, हाग्रा दुजोबबाय, दा बिफाङा थैनाय जाबायना. गोदान खेथि मावनायफिनबाय बेलेग खेथि. नैया खांख्रिखला फिथाइया बेनो गायखागोन इखौ जानो. फानगोनबो बारा गैया फिथाइया. दा बेरायबायना बिफाङा ओंखायनो मोजां जादिया. बिफाङा एम्फौ जाजोबनानै बिलाइयानो मारैबायदि जादों. फाख्रा सिख्रा गोमो गोमो. बे सिबिं बिफांखौनो दाननो फैदों जों दा. आइजों आंजों खामानि मावनो फैदों. नैहाय सिबिं फोदोंमोन जोंहा अखा हानानै. बै दख्लासेखौनो दानहैनोसै दा. नैबे थाजोंबो बिफां. जाहानि बेयो दख्लासे सिगां गायदोंमोन जोंहा बुरजा मानि, देग्लाय गायाखै. थांनाय बोसोराव बुरजा मानि गायदोंमोन. बिफाङानो सिबिंखौ बारा मोजांद्राय हाग्रा दुजोबबाय. आमाइया मोसौ बोगासिनो. मोसौखौनो अयथासार हगारोना. बेरा गैखाला. बे माया लांजोबखो बेराखौलाय? नाया सिबिं दानगासिनो. आंहाबो दाननोसै दा. मुथासे दानखांबाय जोंहा सिबिं. हेलौ लोगोफोर, आंहा दिनैहाय सिबिं दाननायाव आखायानो बौबाय नै. जि आलौखादों सिखा बौनानै आखाइजों सिबिंखौ दानबाय थानायावनो नैबे सिखाजोंनो आसिखौ दानफ्लांना लाबाय आं दानाबा थबनो आखाइयाव. थैया रानखांहोबाय आं एसे. दा खामानि मावफिननानै थैया एसे गफिनो नै. ब्लां बौना होखादों. आइखौ बेन्डेज लायनो होबाय आं सकाव दा. आंनि आसिनि थैया नैया माबायदि थरथिं थरथिं गदों नैया. नैया बायबो नांदों. जियावबो सिलायलायबाय. थै गखादों. दाबो गबाय थादों नै सोमावबाय थानानै थरथिं थरथिंनो. दाबो आसिनिफ्राय थै गबाय थादों नै. गारायखौ दैजों मोजां सुस्राना बेन्डेज मारिनोसै आं दा. साफा सुनानै बेन्डेजखौ मारिनांगौ. थै नांनायखौ सुस्रानोसै आं मोजाङै. बेन्डेज मारिना लानोसै आं. हेन्डसाप्लासखौ लगायना लानोसै आं दा. मोजां प्लास्ट खालामना लाबाय आं नै दा आसिखौ. मोसौ सारना माथाम माब्रै होनदों? मोसौ सारना खारलांगासिनो. थांनोसै दा जोंहा मोनाबिलि जाबाय नैया. खोमसिनो. बेखिनिखौ दानखांबाय आरो दंबावो एसे आइया लाबोनो नागिरदों.